खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लाबोदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय गुबुन गुबुन दोलोफ्रा जेरै साखाफारा जादों बिटिसिआव कंग्रेस दोलोआबो साखाफारा बिपिएफ बिजेपि इउपिपिएल मोनथामजों बिथांमोना मोनसे नाथाय कंग्रेसआ हारसिंब्लाबो बिथांमोनजों दावहा नांनो साखाफारा गर्जन मोसाहारिया बुंदों बिटिसिआव रायजो राजाया हाग्रामा आरो प्रमद बर'नि सायावबो फोथायनाय गैला हाग्रामाया मासे बोलोगोरा मैदेर नाथाय फिसा जिनज्रिजों आथिङाव खाजानानै दं हिमन्त बिश्व शर्माजों बिथाङा बेसेबांखि बाब्राबा खामानि गैला बेराफारसे प्रमद बर'आ गोहो गोलोन्दां राजा इरागदावनि रल लादों गावनि बुंनांगौखौ बुंनो हाया नाथाय हिमन्त बिश्व शर्माया बुंनो थोनब्लासो बुङो बेबादिब्ला प्रमद बर'आ हारिनि थाखाय मा मावगोन गोथाव गोथाव बुङो नाथाय गासैबो बाथ्राया थगायजोबनाय गर्जन मोसाहारिनि गोख्रों बिबुंथि बिपिएफ पार्टी आरो इउपिपिएल पार्टी जे बिटिसि काउन्सिल इलेक्शनाव कंग्रेसआ गभर्नमेन्ट दायाब्लाबो 9थानिफ्राय 12था सिटखौ मोनगोना खोब रोखा जानानै दं भेरगाव ब्लक पानेरियाव गं 740 न'नि सेन्सन लेटारखौ राननानै होदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया मैया भेरगावनि पानेरियाव पिएमएवाइजिनि गासै गं 740 न'फोरनि सेन्सन लेटार गथायनाय हाबाफारियाव बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया बाहागो लानानै मुलाम्फा मोनगिरिफोरनो राननानै होयो सेन्सन लेटारखौ बे बाराव आसाम सरकारा गोदानै 3,88,000 न'फोरखौ राननानै होनाय जादों होनना फोरमायदों बिश्वजित दैमारिया बेनि गेजेरावनो भेरगाव ब्लकआव 740 न'नि सेन्सन लेटारखौ राननानै होयो मैयानि सानाव आसाम सरकारा गुबुन गुबुन जायगायाव पिएमएवाइजि न' रानना होनायखौ नुनो मोन्दों हजायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय न' खाथिनि जावनानै दोननाय गोथौ फुख्रियाव दुगैनो थांदोंमोन सानै बिब' बिनानावा नाथाय दुखुनांथावै सानैबो गोथौ दैयाव गबनानै जिउ गोमायो हजायनि ठिकादार बस्तियाव इसिका आरो निकिता सरकार बिसोर सानैबो लोगोसेयै खाथिनि फुख्रियाव दुगैनो थांनानै दैयाव गबना जिउ गोमानायाव गामिनि रायजो राजाफोराबो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों उदालगुरियाव मोनसे दुखुनांथाव जाथाय न'खरनि थासारिया जोबोर गाज्रि बायला जिला गोबाय गब्लं बे न' गंसेयावनो थायो जायो बाथ्राया जादों थांनाय बोसोराव गावसोरनि आंगोनि जोनोम होनाय गथ'खौ रांखावरिनि आंखालाव 10,000 रां लानानै गुबुननो हरदोंमोन फिन आरो थांनाय 15 अक्ट' रबिबाराव सासे गथ' जोनोम जाबावदोंमोन बेखौबो माखासे रां लानानै गुबुननो हरनायखौ खोनानानै पुलिसआ फैनानै खौरां लाफैदों बे जाथाया उदालगुरि जिल्ला पुब पानेरियाव जादों होनना खौराङाव मोननो हादों जाथायनि सायाव जायगानि रायजो राजायाबो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों বিক্ৰী কৰা নাই মোৰ ঘৰৰ অৱস্থা বেয়া কাৰণে আমি চৰকাৰৰ পৰা একো সহায় চহায় পোৱা নাই এনেকে ৰাখিলে কালি ঘৰটো ভাঙি পৰিছে মই চলি মাইকা যদি কিবা এটা হৈ গ'ল হয় মোক কোনে চালে হয় তেতিয়া আপোনালোকে যদি বিশ্বাস নকৰে চলি মই ঘূৰাই লৈ আনিম এতিয়া ৰিটাৰ্ণ চলিটোক আপোনালোকে চাই লওক আৰু আপোনালোকে কি ব্যৱস্থা কৰে কি আলোচনা কৰে ঘৰটো চাই কিনে আপোনালোকে ক'লে হ'ল সেইটো দিছিটো 1 লাখ দিম বুলি ক'লা সেইটো 10,000 টিকমিন কৰবা দি কিনে সেইটো মানুহটো এতিয়ালৈকে দেখাই দেখি না সেইটো মানুহটোকো ওলাব লাগিব এতিয়ালৈকে দিয়া নাই এটা খবৰো নলয় 10,000 দিছি টিকমিন কৰবা गावनि आंगोनि हौवाखौनो टुक्रा टुक्रि दानस'नानै गंसे ड्रामाव सोना दोनदों हिनजावा मख'नो गोनांदि सौरभ राजपुत मुंनि लाइमोना सासे सिख्लाखौ जुलि लानाया 5 बोसोर जाबायमोन सौरभ राजपुतआ गावनि अनजालि बिसिखौ उत्तर प्रदेशआव गंसे भारा न'आव दोनो आरो गावआ लन्दनाव साख्रि मावो गोबावनि उनाव गावनि अनजालि बिसिखौ लोगो हमनो फैदोंमोन थांनाय फेब्रुवारि दानाव नाथाय सौरभनि अनजालि बिसिया गुबुन हौवाजों मोजां मोनलायनायाव गोग्लैनानै गावनि हौवानि सायाव इनाय निस्थुर गोसोजों गावनि हौवाखौनो गावनि मोजां मोननाय सेंग्राजों गोरोबनानै हौवाया फैनाय लोगो लोगो टुक्रा टुक्रि दानस'नानै गंसे ड्रामाव सोनानै सिमेन्ट लुलाना दोनो नाथाय खाथिनि सुबुंफोरा सौरभनि फैनायखौ मोनथिनानै सौरभखौ नुयियाव गोबावनिफ्रायनो सन्देह खालामबाय थादोंमोन 4 दाननि उनाव गमामायै गासैबो जाथाया सोराङाव फैयो जायगानि सुबुंफोरा सन्देहजोंनो पुलिसनो खौरां होयो पुलिसआ गोख्रों नायबिजिरनायजों गासैबो जाथायखौ सोराङाव लाबोदों बिथांजोआ सोमश्री बर' 7-8 दाननि आगोलाव ससियेल मिडियानि गेजेरजों गावनि दुखु खस्थ'खौ फोरमायना लादोंमोन जेब्ला गावनि दुखु खस्थ'खौ ससियेल मिडियायाव फोरमायना लायो गोबां सुबुंफ्रानो बिथांजोखौ खौरां लाहरदों अनसुंथाइबो हरदों बेनि गेजेरावनो माखासे लिडारफोरा फन खालामनानै साख्रि होनायनिबो बाथ्रा होदोंमोन
साननैसो नेथ'नो होदोंमोन। नाथाय नेयै 7-8 दान बारलांबाय। जेरैबादि आसा होदोंमोन नाथाय जाफुङाखैसै। बेखायनो मा फोरमायखो बिथांजोआ खोनासंग्रोदो। निखौ आङो बे जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टआव थानाय माने एलपि स्कुल आरो एमइ स्कुलाव फरायलांबाय। बेनि उनाव मेट्रिकखौ पास खालामनानै आङो जोंहाय मासबाद टाउनाव थानानै फरायहैदोंमोन। आरो आङो गिबि खेब ससियेल मिडियायाव ओंखारदो होनना बुङोब्ला आङो मासबादाव थानायावनो ओंखारदोंमोन। मासबाद आनसलिक मन्दिराव माने सासे हरसिं बसुमतारी आरो दिनेश बसुमतारीनि नाजानायाव गिबि खेब बिसोरनो आंखौ मेगन बेखेवदोंमोन ससियेल मिडियायाव ओंखारहोनानै। दायो आङो मासबाद कलेजाव फार्स्ट इयारनिफ्राय लानानै डिग्रिसिम बोसोरबा फरायबाय। बे मानो होनना बुङोब्ला आइ बाबानि दुखु खस्थ'नि गेजेरजों आङो दिनै डिग्रिखौ कमप्लिट खालामनानै आरो कम्पिउटार कर्स लादोंमोन। कम्पिउटार कर्सखौ कमप्लिट खालामनानै आं दायो न'आव दंफैयो। आरो कमप्लिट खालामनाय माने फरायबाय थानाय समावनो आं ससियेल मिडियायावबो ओंखारखादोंमोन। बे ससियेल मिडियानि गेजेरावबो आंनि दुखु खस्थ'खौ आं फोरमायना लादोंमन। आरो फिन खेनसे दिनै आं आंनि दुखु खस्थ' आरो आंनि आइ बाबानि दुखु खस्थ'खौ फोरमायनो थाखाय ओंखारफिननो गोनां जाबाय। बे 7-8 मासनि सिगां आंनि दुखु खस्थ'खौ फोरमायनायनि गेजेरजों आंखौ गोबां कल खालामदोंमोन। सोरबा अनसुंथाइबो हरदोंमोन। अनसुंथाइ हरनायफोरनि थाखाय थेंक इउ। आरो कल खालामनायनि गेजेरजों आंखौ गोबां माने सारमोना होनहरदोंमोन माने आंनो साख्रि होगोन माने साननैसो थाना खबर मोनगोन होननानै। नाथाय दिनैसिमबो माने जाखिनि इसोर आंखौ आसा खालामना दोनदों नाथाय बे आसा मथे आं दिनैसिम जाफुंनाय फैयाखै। बेखायनो आं फिन खेनसे खालामफिनबावदो सारमोना आंनि सिमांखौ जाफुंहो। आरो साननानै लायो आं दायो माने सारमोना जे कल खालामनानै बे 9 मासनि सिगां कल खालामना बुंहरनाय मथे आं नेनानै दंबाय दं। कल नाम्बार गोदान फैबानो आंनि माबा मोनसे खबर फैदोदां होननानै आं साननानै लायो। खिन्थु नङा आरो गुबुन कलसो फैयो। माने आंनाव नाम्बार फैबानो माने नाम्बार गोदान फैबानो आं सानो आंनि जिउआव आं जाबायदि गोसोआव सानबाय थायो बेयो माने आंनाव दिनै फैबायदां होननानै सानो। नाथाय खाफाल गाज्रि खोमा आंनि लाइफआनो माने जोनोमनिफ्राय जोनोमावबो हरजाबाय आथिं आखाइ गैयि सोरजिनानै आफा इसोरनि अननायाव। नाथाय दा दिनैसिमबो थांनानै दङ। थांनानै थाबाबो माने आंनि सिमाङा मोनसेबो जानानै फैयाखै। बेखायनो आं गावनो गाव साननानै लायो आंनि खाफालानो गाज्रि खोमा होननानै। माने जा खामानि मावनो लायो बे माने मोनसेबो जाफुंनानै फैया। बेखायनो आं जेरै प्रमद सारनि नाम लानानै माने गोबां माने आदा आब'मोना आंखौ खबर लाहरबाय थादो माने नानि माने सोरबाया होनो फरायफिन सोरबाया होनो नोंनो साख्रि नांथारगौ नामा। आं होनो साख्रिखौनो लानोसै आं फरायफिनला। आइ बाबानि दुखु खस्थ'खौ आं नायनानै थानो हाला। आरो दिनैबो दासिमबो माने आं नायनानै थानो हाखाया। माने मालाबा समाव हारसिंनो जिरायनानै सानखुमाबाय थायो। आं दासिमबो आंनि आइ बाबानि साननायखौ आं जाफुंहोनो हायाखै आरो आंबो आंनि साननायखौ जाफुंहोनो हायाखै। आं बे एसेबां गोलाव समाव जुदि आंनि जिउआव साख्रि गैयाब्ला आंनि जिउआव जेबो माने जानानै फैयाब्ला आं बेखिनि गोलाव समाव आंनि जिउखौ माबोरै सामलायलांगोन। आइ बाबाखौथ' आं सानफ्रामबो मोनबाय थाया। सानसे आइ बाबाया आंखौ नागारलांगोन। बे आइ बाबा गैयाब्ला आङो माबायदि सोलिना जागोन आं बेखौ सानबाय थायो। बेखायनो माने बै सारमोन खोथा होनाय मथे माने सारमोना बुंहरबाय थायो साननैसोनो माने प्रमद सारनि नाम लानानै बुंहरबाय थायो। माने गुबुन मानसिया फन खालामनानै आं प्रमदजों माने बिदिनो लोगोसे माबा खामानि मावो बेफोरबायदि माने गावसोर मोजां डिटेल्स खोन्थाहरा आरो प्रमद सारनि नाम लानानै बुंबाय थायो नोंनि साख्रिनि थाखाय नों सिन्था खालामनाङा ना। बिदिनो माने 8-9 मासनि सिगां कल खालामबाय थाग्राफोरा बिदि दंमोन। दिनैसिमबो नेनानै माने जाफुंनानै फैयाखै आरो आङो बेखायनो फिन खेबसे बिटिआर सारखौ बे साननैसोनि गेजेराव बा हायोबा आंनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय गुरै खावलायहरनाय थायो। मानो होनना बुङोब्ला दिनै आइ बाबाया सोलिनो जोबोर खस्थ' जादों। दिनाव माने सानफ्रामबो आइ बाबाया गुबुननि न'खराव सैमा बायदि हाजिरा खामला मावनानै जायो। आरो आंबोथ' बेफोरबायदि हाजिरा खामला मावना जानो हाया। जिउआव आं जुदि साख्रि मोनाब्ला आरो आइ बाबायाबोथ' सानफ्रामबो बेफोरबायदि बोराय बुरि जालांबाय। दिनैसिमबो माने इसोरबो आंनि आसा मथेनो आंखौ नेनानै दङ। माने जिउआव सानबाय थायो खोमादां आंनि फिसानाव मोनसे साख्रि जागोन खोमा सोङो सम कल फैबा सोर फन हरदों होमबाना आं होनो रावबो हराखै। ओमफ्राय आइ बाबाया होनो नोंनि जिउआव जेबोआनो जाया। मालाबा समाव आंखौ आइ बाबाया सोंखारियो आरो नोंहा खाफालानो गाज्रि
जिउआव जेबोआनो जाजाया उन्दैनिफ्रायनो गोबां खारबाय गोबां खामानि मावबोबाय नाथाय नोंनि जिउआव दासिमबो जेबो जाया होननानै बेखायनो आं होनो आइ बाबाखौ आंनि खाफालानो गाज्रि नोंसोर आंखौ मानो जोनोम होनाय आइ बाबा होननानै आं आइ बाबाखौ रायो नोंसोरनि साननायखौ सिमाङावबो सिमां खालामना दोनसिगोन आइ बाबा होननानै आं जाफुंहोनो हाला होननानै गोबां सानबाय थायो आइ बाबाया रायबाथाय इसोरबो दुखु खस्थ' हाजिरा मावना फैनानै गावसोरनि मेंनाय देहाखौ लानानै नोरजिया जिरायनानै थायो सानो आं जिउआव माबा मोनसे जानायमोनब्ला आं आइ बाबाखौ बेफोरबायदि दुखु खस्थ' नायना थाबाय थानानै सान्दुं अखा सानफ्रामबो बिखानि थैखौ दै खालामनानै एसे गिदिर गोलाव फोरोंबाय रोङैखौ रोंहोबाय नाथाय आंनि आइ बाबानि साननायखौ आं जाफुंहोनो हायाखै आंनो आंनि खाफालखौ दुसिना लायो जाहाथे आंनो खाफाल गाज्रि खोमा बे बुहुमाव जोनोम लानानै गोरिब न'खराव जोनोम लानानै आइ बाबानि बेखौनो सानबाय थायो सम सम दिनैसिमबो फन कलजोंल' खबर लाबाय थादों रावबो आंखौ लोगो हमहैगोन थांगोन नोंखौ लोगो हमहैगोन नों न'आव थायो ना टाउनाव थायो बेफोरबायदिल' सोंबाय थायो खिन्थु रावबो लोगो हमफैयाखै माने आं बिसोरनि खोथा होनाय मथे आं न'आव दंबाय दं नों जेरावबो थांनाङा न'आवनो था जों नोंखौ खबर लाहैगोन बेफोरबायदि माने फनजोंल' होनबाय थायो बेनि उनाव रावबो फैया आरो आंबो माने कल खालामफिननासो